बे समाव मोनसे गोनां रादाब बिथांजोखौ एनआरसीखौ मानिनो सोर बुंदों? सोनाब बेंगलनि गिबि मन्त्रि ममता बेनार्जीनि बिबुंथि होनायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि फिनजाथाय। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया एनआरसीनि सोमोन्दै सोनाब बेंगलनि गिबि मन्त्रि ममता बेनार्जीनि बिबुंथि होनायनि सायाव फिनजाथाय होदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीआव सोनाब बेंगलनि गिबि मन्त्रि ममता बेनार्जीनि साननायफोरखौ आरजाथाव नङा होनना नेवसिनानै बुंदों। बिथांजोखौ एनआरसीखौ मानिनो सोर बुंदों? बिथांजोआ गोनांथि गैयाजासे बुंगासिनो दङ आरो हरखाबै बुंगासिनो दं दि बियो एनआरसीखौ मानिनाय नङा। एनआरसीआ बबेहाय दङ? रावबो एनआरसीनि थाखाय जेबो बिथोन फोसावाखै। आसामनि गिबि मन्त्रिया बुंदों बिसोरनि आदबा बेंगलिफोरनि गेजेराव गावसोरनि भट मोननो थाखाय गिनाय सोमजिहोनाय। बिथांमोना थांनाय 5 बोसोरनिफ्राय एनआरसीनि सोमोन्दै जेबो सावरायाखै। दायो जेब्ला बिसायख'थि फैगासिनो बिसोर बेफोर गासैखौबो रायज्लायनो हमबाय। रायखांनो गोनांदि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेबादि फिनजाथायखौ होदों जेब्ला थांनाय 7 आगस्टआव सोनाब बेंगलनि गिबि मन्त्रि ममता बेनार्जीआ मिरु सरकारखौ रायजोनि सुबुंफोरनिफ्राय बिसोरनि नोगोरारिखौ बोखारनायनि दाय होदोंमोन। ममता बेनार्जीआ अजद होदोंमोन दि डाबल इन्जिन सरकारा सुबुंफोरखौ रहिंग्या होनना नंखाय लेबेल होनानै नारसिननानै हमथानो नाजादों आरो बिसोरखौ बांलादेशआव दैथायहरनो नाजादों। गिबि मन्त्रि ममता बेनार्जीआ बुंबावदों जुदि नंगुबै भट होग्राफोरनि मुंखौ भटार फारिलाइनिफ्राय बोखारनाय जायो अब्ला आं हेंथा खालामगोन। एसआइआरनि सोलिबाय थानाय हाबाफारिफोरनि आन्दोआव एनआरसीनि फाव फान्दायनाय दङ। हिन्दु बाङालिफोरजों लोगोसे आसामाव भट होग्रा फारिलाइनिफ्राय सा 7 लाख सुबुंफोरनि मुंफोरखौ बोखारनाय जादों। कचबिहार आरो आलिपुरद्वाराव फोसाव बिलाइ दैथायहरनाय जादों आरो भारतारि सुबुंफोरखौ बांलादेशआव दैथायहरनाय जादों। भटार फारिलाइनिफ्राय मोनसेबो मुं एंगारनो नाङा। जोंनि 2 मावख'गिरिफोरा इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिफ्राय सासपेनसन खालामनायनि नटिस मोनदों। गिनांगौनि जेबो गोनांथि गैया। बिसायख'थिनि थाखाय 8 निफ्राय 9 दान दंबावो, नाथाय बिजेपिआ दानिफ्रायनो सुबुंफोरखौ सासपेन्ड खालामनो जागायबाय। इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया बिजेपिनि एजेन्ट बायदि खामानि मावगासिनो दं होननानैबो गिबि मन्त्रि ममता बेनार्जीआ बुंबावदों।